खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 अक्ट'बर 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, बयजोंबो अनसायजागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जेरावबो देरहासार जानो हागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोजोनै थानो हागोन, सोरजोंबा बाख्नाय जागोन, महर मोखाङाव साबस्रांनाय फैगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरा जोबोद मोजां खौरां मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गुबुनखौ अननो रोंगोन आरो गावबो बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो मोजां मोनजागोन, सुथुरखौ फेजेननो हागोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआ जोबोर खुसि जागोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, सोरबा लोगोआ हेफाजाब होगोन, सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, जेरावबो जाफुंसारगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड द ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव गोबां मान मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन, सुथुरा बांगोन, गोसोआव दिनै जोबोर बेले बेजे साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन,
मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया नाथाय दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि थाखाय जिंगायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानायनि गोनांथि दङ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरबा सिगांनि आगु लोगोखौ बहाबा लोगो मोननानै गोसोखौ दिनै गोजोननायबो मोनगोन। सोरजोंबा एना एनि एबा गाज्रि मोनजानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। गोदान हाबायाव आखाइ होनोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो हागौ। गोसोआव दिनै गोग्गो साननाय फैगोन। नाथाय अब्लाबो मानिबा जाहोनाव गोसोनि जिंगाया बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांगोन। गोसोनि बोलोआ नाथाय बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथ'नोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों
मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ नाथाय बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। देहाखौ लोरबां मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अननानै फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।